मोनसे खोथासो सानदोंमोन आं। मा खोथा? एमायावनो गंसे बाइक लानो। बाइकखौलाय मानो नांगौ नोंनो? गार्लफ्रेन्डआ लानो थिनगासिनो। एमायाव लानानै एमाइखौ मारै मारिगोन नों? नों फाग्ला जायाखैथ'? जेराव फैसायानो गैया आरो मानिफ्राय दिहुननो? लायोब्ला माबा मोनसे राहाथ' ओंखारगोन। बाइकखौलाय सोर लानो गोसो जाया? नों एसेबां गोरलै। दा सान आरो जिएफनि गोदै रावाव। दा गोजाव नों एसे बुजि नखरनि कन्डिसनखौ। जों हौवा मानसि माबा मोनसे खामानि मावनानैथ' रां दिहुनांगोन। आं मा बुंबावनो नोंनि गोसोसै। एसे मोजां सानै हैयैला आरो सिगां। एमाइ मारिनो लामाखौथ' नागिरना लाग्रो खस्थ' जायैबायदि। नों आंखौ सिन्था खालामनाङा। हौवा मानसि जाबाय जेबोला लोन लाखानांगोन। गोबां मानसिफ्रानो लन लानानै बाइक कार लागासिनो। मोनसे खोथासो सानदोंमोन आं। मा खोथा? आंना लोगो सोमखोरा बाइक गंसे लायोनो एमायाव। ओमफ्राय माथो जाखो? आंबो गंसे बायना लानोसै नामा एमायावनो? एमान दाहार महानिफ्राय माबोरै मारिगोन नों? नाङा, नों बेफोरखौ साननो नाङा। नाङा, उनाव लागोन। दा नों रां आरजि। आरो जों सानैनि जुलियाबो फैगासिनो। बेफोरजों एमाइ लन लानायखौ दोनथ'। खामानिखौ एसे बारा मावनोसै आरो बारा खस्थ' खालामनोसै, नङा होनबा? आं बुंबायना बेफोरखौ साननो नाङा होनना। हाबा जानो समानो जाबाय। फैसा खामायग्रो। अके, नोंनि खोथाखौलाय बहाथो दाननो हाबावनो? नोंनि बुंनायानो जाथोसै। औ, जानला मोनला नङा। आंजों मोनगोनसो। बाराबा थुदो थांनोसै। थुदो होनबालाय। नै आफा सोमखोर, नोंहा बैसो जायाखै नङा? बैसोआबो जाबाय। आंबो बुरैबाय। सम आरो बैसो थानायावनो थांना थानो थाखाय माबा मोनसे खामानि नागिरना लायाब्ला उनाव खस्थ' मोनगोन। औ आयै, नंगौ नागिराखै नङा नागिरबाय। माथो खनसेबो खाफालावनो नाङा। थेवबो आयै, नों जेबो जिगांसिनो नाङा। आं माबा नङा माबा मोनसे राहा दिहुनगोन। औ आफा, थाबनो नागिरना लादो नोंखौ। नोंखौ हाबा होनो हायोब्ला आं गोजोन मोनसिगौमोन। दा आनि जुगाव साख्रि मोननांगौ जोबोर गोब्राब जाबाय आरो रांजों जों बाय जायो। बिहामजोनि ओंखाम बाथिसे संनाय मोनजाब्लाबो जासै।
आयै नोंबोदि मा सानो? आयै नों आंनि बिमाल नङा बिफाबो।